खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय साननैसो सिगां गुदि फरायसालिनि बर' बिजोंनि लेखाखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ लोगोसे बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' माहारियारिनि गोबां दैदेनगिरिफोरखौ मुं लानानै गोबां सोंखारिदों, गोबां दान्थे बिदान्थे खालामदों आरो बेखौ लानानै थामहिनबा बे बाथ्राखौनो एबा गोसार होनायानो जाबाय बिथां बिमल मुसाहारि मुंनि सासे फोरोंगिरि आरो बिथाङा सासे गुदि फोरोंगिरि गौथुमनि सासे लेङाइ आफादगिरि। बिथाङानो बे लेखा एबा गोरोन्थि जानाय बाथ्राखौ लानानै जाय लेखाखौ बाहायनो होजानाय जायाखैमोन बे लेखाखौनो ससियेल मिडियानि गेजेरजों गोसार होनानै बर' हारिनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जादोंमोन आरो बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर' माहारिनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोननि मुंखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां दान्थे बिदान्थे आरो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां कमेन्टनि गेजेरजों रायहरदों, सोंखारिदों। थारैनो बर' बिजोंखौ लानानै मा जाहोनाव बेबायदि गेलेगासिनो दं होननानै थारैनो बर' हारिनि राव थामहिनबा बर' बिजोङा थैसिगोन नामा होननानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बायदि रोखोमनि बायदि सुबुंफोरा बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामदोंमोन आरो बेखौ लानानै दिनै बिमल मुसाहारिया दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि माहारियारि आफादफोरनिफ्राय बिथाङा निमाहा बिदों। बिथाङानो जाबाय बिमल मुसाहारि आरो बिथाङानो ससियेल मिडियानि गेजेरजों गोसार होदोंमोन आरो बर'नि माहारि आफादनि मुं लानानै बिथाङा गोबां सोंखारिदोंमोन। दिनै नाथाय बिथाङा गावनि गोरोन्थिखौ हमदां हानानै बिमल मुसाहारि बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों गावनो खौरां मेल खालामनानै खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा माहारियारि आफादनियाव निमाहा बिदों। बे बाथ्राखौ नोंथांमोना ग्राफिकनि गेजेरजों रोखा नुना मोनदों। बेनोमोन बे लेखानि बाथ्राखौ लानानै गोबां गोसार होदोंमोन आरो जुर जुलुमै फरायसाफोरखौ फोरोंथाबनाय बाथ्राया बेयाव नुजाथिदों, जेराव गोबां ससियेल मिडियाजों लोगोसे मेल मिटिं आरो खौरां बिजोङाव सोंथि सिखारदोंमोन। थारैनो बर' बिजोङा बेबायदि मा जाहोनाव गोरोन्थि जादोंना, नाथाय बे लेखाखौ थारैनो रायजो सरकारनिफ्राय बाहायथ'नो होनाय जायाखैमोन। बेखौनो बिथाङा फरायसालियाव फोरोंनानै माखासे बर' हारिनि गेजेराव दान्थे बिदान्थे खालामहोदोंमोन। बेखौ लानानै दिनै गावनो गोरोन्थिखौ बुजिनानै बा गोरोन्थिखौ गनायनानै दिनै खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनियाव निमाहा बिदों। लोगोसे आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बिथाङादि गाव सासे गुदि फोरोंगिरि गौथुमनि लेङाइ आफादगिरि महरै बिथाङा जाहाथे इयुनाव मावलांनो मोनफिनो बेखौबो बिथाङा खावलायदों। बिथाङानो जाहैबाय बिमल मुसाहारि। फिन फोरमायबावो थांनाय साननैसो सिगां ससियेल मिडियानि गेजेरजों गोसार होनाय जाय बर' बिजोंनि लेखाखौ गोरोन्थिखौ बिथाङा माखासे बाथ्रा लानानै दान्थे बिदान्थे खालामदोंमोन आरो ससियेल मिडियानि गेजेरजों बे भिडिअ गोसारनायनि उनावनो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गावजों गाव दान्थे बिदान्थे जादोंमोन आरो बेखौ लानानै दिनै बिथाङा निमाहा बिदों, जेराव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे माहारियारि आफादनिफ्राय बिथाङा बिमल मुसाहारि बिथाङा निमाहा बिदों। दानिया फैदो बिदिब्ला बिमल मुसाहारि बिथाङा थांनाय साननैसो सिगां ससियेल मिडियानि गेजेरजों मा जाहोननि थाखाय बिथाङा गाव माबायदि इमोसनेल जानानै ससियेल मिडियायाव गोसार होदोंमोन बेखौबो बिथांनि खुगानिफ्राय एबा बिथांनि खौरांगिरि मेल लानायनिफ्राय जों आबुङै मिथिनो नाजानि। गिबियावनो आं नोंथां चेनेलखौ साबायखर होदों आरो नैथियाव जोंनि बर' हारिमानि जाय बिमा बिफाया बर' गुदि फरायसालियाव गावनि गथ'खौ फरायसा होनानै बर' हारिमानि गेरेमसा हारि दानायनि खिलि होजेनबाय, आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरग्रोदों। नैथियाव बर' हारिमा आफादफोरनिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आं बे प्रेस मिटखौ जि आं गथ'फोरखौ फोरोंनाय मोनसे निपुन अखम एफएलएन दानि गोदान सोलोंथाइ खान्थिनि फरायसालि दरखं बिद्या प्रबेक बेयो नार्सारि क्लासनि आरो 1 थाखोनि सरजाबनानै बिनि डेमनस्ट्रेसनखौ आङो खालामदोंमोन आरो बेखौ आङो थांनाय 5 डिसेम्बर
2023 मायथाइनि डिसेम्बर दानाव आं सानबा ट्रेनिं लादोंमोन बेनिनो सानथाम ट्रेनिं लाखांनायनि उनाव सानथामखौ फरायसालियाव डेमनस्ट्रेसन खालामनो होदोंमोन नाथाय जोंनो अफिसा बिजाबखौ गथायना होनो हायाखैमोन मानोना आं माजबाद ब्लकनि बे माजबाद ब्लकआव बे बिजाबफोरा सफैयाखैमोन नाथाय बे बिजाबा जों ट्रेनिं लाखांनायनि उनाव 22 डिसेम्बराव बिजाबा सफैदों 23आव CRCफ्रा लानानै थांदों आरो 24आव जोंनि फरायसालि राननानै होदों आरो बिथांमोना जोंखौ खावलायदों जे बे बिजाबखौ गुनु उत्सबाव नि थाखाय एक्सटार्नेल नायबिजिरनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना बे बिजाबखौ लानानै फोरोंनाय डेम'खिनिखौ जोंनि FLN ग्रुपआव हरनांगोन आरो बिदिनो जोङो हरबाय थादोंमोन नाथाय आं फोरोङै जे गोरोन्थिफोरखौ नुदों आं गावखौनो थारमाने मोनसे इमोसनेल सोमजिदों आरो बे गोरोन्थिफोरनि नुनाय गेजेराव आङो मोनसे गावनो थारमाने इमोसनेल आं आफादफोरखौ बोराबनो हमदों आं गावखौबो बोराबनो हमदों बेयावनो गथ'फोरखौ फोरोंनो आङो लाजेनबाय आरो बे डेम'खौ एसे बुजिनो हानाय बायदि खालामनायनि मोनसे आंहा आं थि खालामना लाबाय बे जादों थांनाय 11 डिसेम्बराव उदालगुरि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादाबो आरो बे बिजाबनि सायाव सावरायबाय मानोना जों ट्रेनिंनि समावबो बे FLN डाइरेक्टरनि बायद'नो जों गथायदोंमोन FLN कनसाल्टेड पार्सन डक्टर सुभाष राभादोबो जों सावरायदोंमोन जाहाथे बिजाबा सोलायजायो आरो थि मोनसे गुन गोनां सोलोंथाइ होनो हानाय बायदि बेखौ खालामनो हायो आरो जोङो गारां हांखो खौरां हांखो बेनि थि मोनदांथिनो गथ'फोरनो होनो हायो आरो गथ'फोरा गोग्गो सोलोंथाइखौ मोनो बेखौ नुनानै जोंनि बर'नि बिमा बिफाफोरा जोंनो गथ'खौ होयो बे नोजोरखौ जोङो सावरायदोंमोन बिब्दिनो 12-13 अक्ट'खालि जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलाव जों थांखि गथायदोंमोन आरो बे थांखियाव गोख्रोङै लिरदोंमोन मिरु आफादनिसिम गथायहरनो बेनि उनाव जानो गोनां बक'नि थान्दै मेलाव आं दुलाराय बर' गुदि फोरोंगिरिनि आफादगिरिखौ आरो नेहाथारिखौ गले गले खावलायदोंमोन खोब गोनांथि जोंहा थांखि दङ बेखौ बर' थुनलाइ आफादनो गथाय नाथाय बिथांमोना बे आंनि खावलायनायखौ इसेबो गनायासै आरो नाजावासै बेनि उनाव जोङो जेब्ला गासै गुगोल नेटआवहा नायबाय बेयावहा मोनसे एप दङ नोंथांमोना नायबाबो नायनो हागोन स्कुल इभेलुसन फराम होनना बुंनाय बेयाव जों बेखेवनानै नायदों गासैबो जोंनि बर' फोरोंगिरिफोरा गुदि फोरोंगिरिफोरा बे बिजाबखौ आं बाहायदों बे बिजाबनि सायाव फरायसाफोरा गुड एसेसमेन्ट मोनदों बेबायदि मोनसे कमेन्ट लिरनानै हरजोबदों बेयाव आं बांद्राय गावखौनो थानो हायि जादोंमोन आरो बिथिं बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरिया जेथिया गनायासै बिथांमोननो नैबे कनसेप्टफोरखौ हरनो थाखाय आं भिडिअ खालामनानै हरदोंमोन नाथाय बे भिडिअ खालामनायाव आंहा फटकरि मोनसे इमोसनेलाव फैदोंमोन मानोना बर' थुनलाइ आफाद जोंनि एकदम गिदिर आफाद जेने बर' फरायसा आफाद बिथांमोनानो बर' बिजोंनि मैखोम थांनाय थैनायनि बिबानखौ लाबोगासिनो दङ बिथांमोना मानो बेखौ एसेबो आं खोनानो मोनै बा जेबो ग्रुपआव नुनो मोनै बा निउसाव मोनोमोन मानो जाखो बेबायदिहाय आं बिथांमोननि मुंखौ गाज्रियै बुंनाय जादों मा होननानै बुंदों आङो जे बे गथ'फोरखौ बुंदों आं बे बर' साहित्य सभा आरो एबसुनि मुं खोनादोंना बिथांमोनानो बे थाइजौनि मुंखौ गोदानै बर' रावजों आइ मुं होबाय होननानै आङो बुंदों नाथाय बे आंनि खोब दुखु गोनां जादों आरो आं बेखौ गाज्रि मोनसे सोंखारिनाय जादों मानोना बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा
बे मालाबाबो थाइजौखौ आइ मुं होआखै नाथाय बिथांमोनखौ आङो मोनसे गिदिर बदनाम होनाय जादों मानोना जों फोरोंगिरिखाय जोंनि ट्रेनिं बायदि आनि कनसेप्टखौ होनो थांनायाव जोङो बे थाइजौखौनो आइ होनना गथ'फोरनो दिन्थिनो गोनां जादों जुदि बेखौ थाइजौ होनना बुङोब्ला बे थनि कनसेप्टआ फैयो जेरै आं दिनै गोबां सावरायदों आरो आं सावरायगोन हेफाजाब होगोन बर' फरायसा आफादखौबो हेफाजाब होगोन आरो बर' थुनलाइ आफादखौबो हेफाजाब होगोन आरो बे लेखाफोरा जादों हुद्दुहै बे सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों जि मेथडफोर दोङो जाहाथे फरायसाफोरा गोग्गोयै गुन गोनां सोलोंथाइखौ मोनो नाथाय आंनि जि सोंखारिनाय सोदोब बेनि थाखाय आं दिनै बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनि खाथियाव आङो निमाहा बिनाय जाबाय आरो आं आसा खालामो आंनि बे हारिनि थाखाय इमिसुलिनि मोनसे गथ'फोरनि बर' गुदि फरायसालि जोबलांनाय गथ'फोर खमायलांनाय बेखौ नोजोर बोनानै आं गावनो सानखांनो फैदों आं बिथांमोननियाव दाबो हाजारबार क्षमा बिगोन बे आंनि गोरोन्थि जाबाय होनना आं स्वीकार खालामो मानोना आंबो सासे गुदि फोरोंगिरिल' नङा आङो खोला एसिया महादेशनि एडुकेसन कनफारेन्सआव बाहागो लानाय आंबो बिनि मेम्बारसो भारतनि गुदि फरायसालिनि सासे आंबो मेम्बारसो बिदिनो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आं सासे लेङाइ आफादगिरिसो खिन्थु नैबेबायदि गुबुन आफादफोरखौ आङो सरजाबनाङामोन नाथाय आं दुखु मोनदों आरो आं दिनै खोथा होदों बे बिजाबफोरा सिरिबाङै बिथां सारमोननो आं दिन्थिदों जे बे सोलायनांगोन बेबायदि बेयो सिरियालि फैयाखै बेखौ आङो बिथांमोननो दिन्थिदों आं गावनो स्वीकार लादों आं 18 किल'मिटार आथिंजों थांलाय फैलाय खालामनानै बर' बिजोंखौ आङो सोलोंनाय मानसि आं हाइ स्कुलखौ फरायनाय मानसि आं मेट्रिक परिखाखौ थांलाय फैलाय आथिंजों होनाय मानसि आंनि गथ'खौ आङो 14 किल'मिटाराव लांनानै आं बर' बिजों फोरोंनाय मानसि बर' बिजोंनि सायाव आंहा अननाय दङ आं मानोना मोनसेल' सोदोबखौ मिथियो जोंनि बुहुमाव सरकारजों संबिधानजों गनायजानाय 8 शिड्युल लेंगुवेज जाय हारिया दङ बे हारिखौनो हारिमा होननानै बुङो आरो जायहा फरायसालि गैया बिसोरखौ हारिसा होननानै बुङो आरो जोंनि नर्थ इस्टआव मोनथामल' हारि आरो मोनथामल' बिजों राव दङ बे जादों मणिपुरि बड' आरो एसामिस बेनि गेजेराव जों बड'आ बुहुमाव सिनायजानाय मोनसे हारिमा बे हारिमाखौ आंहा गोमालांजानाय खहा जानाय जोबोद गिनाय मोनदों मानोना आङो गोबां देशनि मानसिफोरजों आं सावरायदों बेनिखायनो नरेन्द्र मदिजों आं सावरायदों बिथाङा मोनसे स्रा बाथ्रा बुंदों जाय फरायसाया जाय बिजोंजों फरायो बेयो बे हारिनि मानसि जायो जाय फरायसाया जि आयदायाव फरायो बेयो बे हारिनि मानसि जायो दिनै जोंहा बेखौ नोजोर लाखिनायनि सम सफैबाय आं अरायसम बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादनि खाथियाव आं निमाहा बिदों आरो नोंथांमोनजों लोगोनि मानसि जायो दिनै जोंहा बेखौ नोजोर लाखिनायनि सम सफैबाय आं अरायसम बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादनि खाथियाव आं निमाहा बिदों आरो नोंथांमोनजों लोगोसे हाबा मावफिननो मोनगोन आं खाबुखौ बिफिननाय जाबाय बेनिखायनो आरो आं गासैबो जोंनि बर' रायजो राजाखौ आं खावलायगोन बे बिजाबफोरा आरो मोजाङै सोदांनानै फैगोन आरो बेजोंनो जोंनि हारि रैखाथिखौ जों खालामनो हागोन जायहा बिजों दं बेहासो हारि दं आरो बे बिजोंजोंनो फरायसा जोनोम जायो आरो बे फरायसाया हारि जौगानायनि सोलोंथाइ जौगानायनि हाबा मावो आरो जायहा बिजों दं बे बिजोंनिफ्रायसो थुनलाइ जोनोम जायो थुनलाइखौ बुहुमाव मान मोनो आरो बेहा माननि जायगा थायो आरो बे थुनलाइयासो बे बिजोंनि गेजेरजों थुनलाइ जोनोम जानाय लोगो लोगो बे थुनलाइयासो बर' हारिनि हारिमुखौ संरैखा खालामनानै लाखिनो हायो बेनिखायनो जोंनो थुनलाइ आफाद आरो फरायसा आफादा जोंनि हारिनि बयनिख्रुइबो देरसिन आफाद बेनिखायनो आं बिथांमोनखौ अपमान खालामनाया आंनि थाखाय मोजां जायासै आं थेवब्लाबो बिथांमोननिसिम निमाहा मोनगोन होननानै दिनै आं मिजिंथिबाय
जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैदों दि जोंनि माहारियारि आफादनि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफाद बिथांमोननि सेराव आङो निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिबाय आरो आं निमाहा बिनाय थाबाय। गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।